हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। एडमिट डाउनलड खालामनो हाथारसिगोन गाबोन एबा 7 आगस्ट जानाय लोगो लोगो 11 AM आवहाय बेनो जाबाय ग्रेड 4 एग्जाम। दा बे ग्रेड 4 एग्जामाव माबायदि रोखोमनि कुइसन फैगोन गोबां नोंथांमोना सोंबाय थायो। लोगोसे पस्टआ दंमोन 13,300 आरो सिलेक्शनखौ बोरै खालामगोन एबा जोबथायाव नोंथांमोना साख्रिखौ बोरै मोननो हागोन बेनि सायाव डिसकास खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो हानायसेबां शेयार खालाम, लाइक खालाम, कमेन्ट्स खालाम आरो नोंथाङा चेनेलाव दिनैसो फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला। बेफोरबायदि साख्रिनि नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्लायबो मोननो हागोन। दा जायखिजाया लोगोफोर ग्रेड 4 एग्जामा जाथारसिगोन, एग्जाम पस्टपन जाला, गासैबो रोखा जाजोबखाबाय आरो लोगोसे नोंथांमोननि ग्रेड 3आ 28आव जागोन आगस्टनि, बेनिफ्राय 21आव ग्रेड 4 जासिगोन। दा फाइनालि sebaonline.org बेयाव फैनानै नोंथांमोना गाबोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन। बेनिफ्राय एप्लिकेसन नाम्बार होनानै नोंथांमोना पासवर्ड होनानै लगइन खालामनानै हागोन। आं बेखौ भिडिअ खालामखागोन गाबोन। बेनिफ्राय मबाइलखौ जेब्लायबो नोंथांमोना मा खालामनांगौनो डेस्कटप साइड खालामना ला, 3 डट्सआव थुनानै देन बेयाव लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो गाबोन मोनगोन। दायो जाथ'वाखै। 7 आगस्ट जानाय लोगो लोगो 11 AM निफ्राय नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन आरो ग्रेड 3आ माब्ला होगोन दासिमबो नटिस फैयाखै। जेब्लानो नटिस फैगोन नोंथांमोनजों शेयार खालामखागोन। बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन। बेनिफ्राय जोङो नायनोसै फैदो सिलेक्शन प्रसेस, एग्जाम बोरै जामारगोन आरो टाइमिंआ बोरै जागोन जों बेखौ नायफिनसै गोबाव खालामलिया। दा लोगोफोर जों थांनिफै माखासे नटिसखौ नायफिनसै सिगांनिखौहाय। दा बे जाबाय सिलेबास, बेनिफ्राय एग्जाम डेट दङ एन्ड टाइमिं। दा टाइमा चेन्ज जाबाय, आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि खिथागोन बा नोंथांमोननो डिटेल्सखौ होगोन जे आन्दायनाङा होननानै। दा ओरैबायदि एग्जाम दङ ग्रेड 4 हिसाबै मोननै रोखोमनि दंमोन, जे 8 पासनि एक्सट्रा बेनिफ्राय 10 पासनि एक्सट्रा। दा जायफ्रा 10 पास नोंथांमोना मोननैबो खालामदों जानांगौ अनलाइनखौहाय। स' बिनिफ्राय एग्जाम डेटआ सेमानो दङ, 21 आगस्टआव जासिगोन नोंथांमोननिया आरो साबजेक्टआ गासैबो सेम थागोन जेरै नोंथांमोना बेयाव नुदों नायना ला। स' बिनिफ्राय नैबे क्लास 8 पासनि एग्जामा फुङाव जानो गोनांमोन, बेखौहाय बेलासियाव खालामबाय एबा 2 PM निफ्राय खालामसिगोन आरो जायफ्रा 10 पास लेभेलाव ग्रेड 4आव एग्जाम होनो गोनां दङमोन नोंथांमोननिखौ फुङाव लांनाय जाबाय आरो बे डिटेल्सआ गासैबो फिक्सखौ नोंथांमोना एडमिट कार्डआव मोनगोन। जायखिया गाबोन एडमिट मोननाय लोगो लोगोनो गासैबो रोखा जासिगोन सोलायमारदों एबा सोलायमाराखै। स' बिनिफ्राय साबजेक्ट एन्ड नोंथांमोननि माखासे डिटेल्स, बे 8 पास बेनिफ्राय 10 पासनि साबजेक्टआ सेमानो दं अलमस्ट। दा हमना ला इंलिश दङ, ससियेल स्टाडिस दङ, बेनिफ्राय जोंहा माखासे जिके दङ, मेन्टेल एबिलिटि, बेनिफ्राय लजिकेल रिजनिं दङ। स' नोंथांमोना बे सिलेबासखौ मोजां नायबानो जाबाय। बेखौ नायब्ला नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय एन्ड फल' खालामबानो नोंथांमोना आनजादाव लिरनो हागोन आरो आनजादाव लिरनो हानाय लोगो लोगो पास जागोन आरो पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना साख्रि मोनगोन। नाथाय गुबै बाथ्राया बेसो जे पास खालामनो बेसेबां काट अफ थांगोन बेखौ दायो बुंनो हाया। बे नोंथांमोननि एग्जाम लिरनायनि सायाव, कुइसननि सायाव जासिगोन। कुइसना गोरा फैयोब्ला खम थांगोन आरो कुइसना इजि फैयोब्ला गोबां काट अफ थाङो। दा बेखौ जों उनाव मिथिगोन एग्जाम लिरखांबा। देन बेनिफ्राय मा फरायनांगौ नोंथांमोना क्लास 8 फार्स्ट लेभेलनि स्टेन्डार्ड टेक्स्ट बुक नायबानो जाबाय, 10 पाससिम नायबानो जाबाय आरो नोंथांमोननिया कुइसना गासै 135 थागोननो आरो लोगोसे मोनसे हायोब्लानो 1 नाम्बार मोनगोन। गासै 120 मिनिट्स एबा 2 घन्टा आनजाद होनो मोनगोन टाइमा। बेनिफ्राय बेयाव नेगेटिभ मार्किंबो गैया। रं जायोब्ला बेयाव माइनास पइन्ट गैया दे। स' नोंथांमोना गोसोआव ला, बेखायनो हायिखौबो नोंथांमोना एटेम्प्ट खालाम, अब्ला मोजां जागोन जाफ्लांबायोब्ला। स' बिनिफ्राय 1:2 लांगोन नोंथांमोनखौहाय सिलेक्शन प्रसेसआव लास्टआव अरेलाव। हमना ला मोनसे पस्टआव 2 केन्डिडेटखौ नोंथांमोनखौहाय अरेल लागोन एबा भाइभा लागोन आरो बेयाव जाय मोजां पास खालामनो हायो नोंथांमोना साख्रि मोनगोन एबा नोंनि काट अफआ मोजां नाम्बारबा नोङो साख्रिखौ मोननो हागोन। दा 1:2 बे नङा जे मोजां नाम्बार मोननानै अरेलाव खम मोनोब्ला थाङा, बे नङा। जुदि नोंनि नाम्बारा गोजौ थाहैखायोब्ला नोङो मोनखायो। अके, स' नोङो गोजौ नाम्बाराव थाहैखायोब्ला नोङो मोनखायो, टेनसन लानांगौ गोनांथि गैया। दा बेखायनो नोंथांमोना एडमिट गाबोन डाउनलड खालामबा गासैबो डिटेल्सखौ मोनसिगोन। जायखिजाया ग्रेड 4 एग्जामा 7 आगस्टनि नोंथांमोना 11 AM जानाय लोगो लोगो एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन आरो 21आव नोंथांमोना एग्जाम होनो हासिगोन। बेनिफ्राय ग्रेड 3नि दासिमबो डिटेल्स गैया, एडमिट माब्ला मोनगोन आं सानो नोंथांमोना 10 आगस्टनि उनावहाय मोननो हागौ। बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोननिया आरो डिटेल्स फैबावगोन जे माब्रै जामारगोन जामारा, गासैबो डिटेल्स फैगोन आरो एडमिटआव हम डिस्ट्रिक्टआव जागोन ना जाया एग्जाम, गासैबो डिटेल्सआ थासिगोन। बेखौ गाबोनसो मिथिसिगोन।